4 साल सानजा जरा वो विलेज कमिटी इलेक्शन दी मांदे आमसायो ख्लाइजाका हमसां रैली आसलनि रैली ओ मानजाका DDADC नि चेयरमैन जगदीश देबबर्मा मानदे दे ब्रह्मथानि ब्लक प्रेसिडेंट टनि देबबर्मानो खोबै बटलनि देखुबना दंरक आसलनि हमसां रैली सेंजाखा मानदे गरमनि थुंनक्लानि सिमि सिंगै मानदे साखाम नकजरा आसलनि रैली ओ हिमलाइका DDADC नि चेयरमैन जगदीश देबबर्मा मानदे दे ब्रह्मथानि ब्लक प्रेसिडेंट टनि देबबर्मानो खोबै बटलनि देखुबन आदंरक आबाहायकिनो मानजाखा मानदे आमसिनि दे ब्रह्मथा बटलनि आदंरक पान्देनि पाइथाखौ कक सानानै थाङै DDADC नि चेयरमैन जगदीश देबबर्मा साका विलेज कमिटी जंबारि रकना दागदि ख्लाइजाकनानै नांगौ आबनि सालाय मुंनो दिनो दे ब्रह्मथानि लुवाजि जाकमाबाय राजा खरागलिनो खोबै एडिसि आमसिनि तालबिदाल थायनो ख्लाइजाखा दिनो हमसां रैली हनै हमसां रैली खाजाक माने अबनि नाहार मं तामो दिनै 31st International Day of World Indigenous Peoples अबनो रगै एडिसि हाफुंबाय जों अर्गानाइज खाजाक एडिसि हेडक्वार्टर खुमुलुंगो काइसा कतर सेलिब्रेशन प्रोग्राम खाजाका अबनो कारै त्रिपुरा हास्टे रगै जत त्रिपुरा मथानि ब्लक कमिटी तंमानि त्रिपुरा मथा YTF TWF TCF TEF जत मिलुयै दिनैनि मसालो हायंनि बुसानि मसालो जों त्रिपुरा मथा बेसिकली काइसा डिसिजन हाजाका पलिटिकल डिमांड इमिडिएटली DC इलेक्शन conduct खानानि इंतुम दिनैनि इंडिजिनियस पीपल्स देवो जे थीम तंगनि मो थीम का राइट ऑफ इंडिजिनियस पीपल्स फूड सिक्योरिटी एवं शेपिंग द इंडिजिनियस पीपल्स दा कैसे साजाक तंखा सेल्फ डिटरमिनेशन मो सालो शुद्ध मानदाय सिमिया बुबाग्रानि दागि मुंबाई त्रिपुरा हास्टेनि एडिसि आमता युंथुं आउटसाइड एडिसि युंथुं जत जागावनो त्रिपुरा मथा तेवैसा राज्य सरकार जे दल कतर BJP नो जों साखलाय दङ दाखि दाखिखाय विलेज कमिटी चंमारि ख्लायै एडिसि आमतानि इलेक्टेड विलेज कमिटी बडी स्रामदि होनै जों दिनै डिमान्ड नारगौ आं बेलाय मसालो दिनै हायं जगै near about 476 Borokungka indigenous peoples, bongni right, bongni socio-economics right, bongni land right, forest right, everything rights. UN, United Nations, 1993 23rd December, bongni 49, 2047, je agenda ni bisingo 49 agenda. जे 46 राइट डिक्लेरेशन होजाकमानि मो 46 राइट दबो दाखि दाखिखाय हायुं साकानि गोबां हायुंनि जे इंडिजिनियस पीपल्सनि अधिकार होनानै उनथुं मनसुंथिनि अबनति मसालो विलेज कमिटी चंमारिनोबो दाखि दाखिखौ कन्डाक्ट खायदि होनै हामचां हिमबतक हामचां रैली खायजागै दं मानदेनि सिमि मलिनि कक्थुम चिनि खरां